खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बर्मानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रामेन बरुवा दिनैनि गाहाय रादाबफोराव दं जोबथारनायाव एनआरसिनि जोबथा फारिलाइखौ फोसावनाय जाबाय भारत हादराव फिसा फिसा रायजो जानांगौनि थाखाय एनएफएनएसआ थांनाय 30 आगस्ट खालाराव गोदान दिल्लीयाव प्रेस मिट खालामदों गसाइगाव हाग्रा बिफाननि अभियान खालामनायाव खमैबो 2 लाख रांनि सुरां कार्ड जब्द खालामनो हादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव जिल्ला PJSCBM आ एक्जिकिउटिभ मिटिं खालामदों नेशनेल लिबारेशन फोर्स अफ बेंगली सुंदयै NLFB आ खौरां मेल खुंदों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मोनफ्रोमबो दख'राखौ लानानै जोलुर बादायलायनायनि जोबथा साना जोबनानै थांबाय बाक्सा जिल्लायाव सासे बांलादेशि हमदों थांनाय 30 आगस्ट खालाराव रौता दियाबारि गामियाव सनिबारै फुंनि 3:15 रिंगायाव गिलु बालु बारहुंखाया सिमब्रेलाङो हरखाब दावहानि जाब्रबथायजों तामुलपुराव सासे सुबुंनि जिउ गोमादों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव जोबथारनायाव एनआरसिनि जोबथा फारिलाइखौ फोसावनाय जाबाय थांनाय 30 आगस्ट खालारनि फुंबिलिनि 10 रिंगायाव एनआरसिनि जोबथा फारिलाइखौ अनलाइनआव फोसावनाय जायो 65টা NSKs আছে আৰু এই 65টা NSKত আজি ৰাতিপুৱা 10টা বজাত NRC চূড়ান্ত NRC পাব্লিছ হৈ গৈছে আৰু আমাৰ DC অফিচত আৰু সাৰ্কেল অফিচবিলাকতো হৈছে बे बुब्लियावनो बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि भास्कर पेगु बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो एतियालके सब ठीके আছে চলি আছে কিন্তু सेन्टारবিলাকত बेसि মানুহ অহা নাই एतियालके बिथां पेगुआ फोरमायनाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि सिङाव गासै 35 एनआरसिनि मिरुफोराव खामानिया सोलिदोंमोन কিন্তু हेतु अनलाइन व्यवस्थाও কৰা হৈছে गासैबो एनआरसिनि नायफामनाय बादि खामानिफोरा मोजाङै मोजां जोबनानै थाङो होननानै बिथाङा फोरमायबावो আমি ভাবো सब ठीके থাকে আমাৰ बिथाङा बुंथिबावो दि गासै मोन 35 एनआरसिनि मिरुफोराव रैखाथिनि व्यवस्थाखौ गोख्रों खालामनाय जादों আৰু আমাৰ ইয়াত নিৰাপত্তা ব্যৱস্থাখিনি কটকটীয়া কৰা হৈছে প্ৰতিটো এনএসকেতে আমাৰ নিৰাপত্তাৰক্ষী আছে एनआरसिनि जोबथा फारिलाइयाव सोरबा थागिबि सुबुंफोरनि मुङा सोसनजानो थालांदों नामा होननानै जोंनि खौरांगिरिनि सोंथि सोंनायाव बिथां पेगुआ रावबो थालांदों होननानै फोरमायथियो খিলঞ্জীয়া লোকৰ নাম বাদ পৰিব নালাগে তেনেকৈ বাদ পৰিব নালাগে बाक्सा बर्मानिफ्राय दिल्ली बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां भारत हादराव फिसा फिसा रायजो जानांगौनि थाखाय एनएफएनएसआ थांनाय 30 आगस्ट खालाराव गोदान दिल्लीयाव प्रेस मिट खालामदों विदर्भ में ऑटोनोमस स्टेट एरिया में कुकीलैंड में इन जहां लॉन्ग स्टैंडिंग डिमांड है लोगों का जहां लोगों की जनाकांक्षाओं की बहुत समय से इतिहास है जहां मूवमेंट है जहां डेमोक्रेटिक और कॉन्स्टिट्यूशनल डिमांड है वहां पर आप वही इच्छा शक्ति को प्रयोग कीजिए और एक समाधान आप जल्दी से जल्दी यहां पर भी ले आइए ये हम कहने के लिए आज हम यहां पर आए हैं बड'लेण्ड बुन्देलखंड विदर्भा गोरखालेण्ड बायदि बायदि भारताव फिसा फिसा रायजोखौ सोरजिनांगौनि थाखाय एनएफएनएसआ गोदान दिल्लीयाव प्रेस मिटखौ खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों थांनाय 30 आगस्ट खालाराव नेशनल फेडारेशन फर न्यू स्टेट्स गुसुङै एनएफएनएसआ गोदान दिल्लीयाव कन्स्टिट्यूशन क्लाबाव बे प्रेस मिटखौ खालामनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों आप जानते हैं कि बीते समयों में सरकार ने ये बीजेपी सरकार जो इस समय है बीजेपी पार्टी के रूप में इन्होंने मैनिफेस्टो में गोरखालैंड को बोडोलैंड को विदर्भ को ऑटोनोमस स्टेट को विभिन्न मुद्दों विभिन्न फोरम में इन्होंने सपोर्ट किया है बे प्रेस मिटआव बाहागो लादोंमोन एक्सनि आफादगिरि प्रमद बरुवा रुपैनिफ्राय खौरांगिरि मनिलिबानि रिपर्ट बड'लेण्ड खौरां गसाइगाव हाग्रा बिफाननि अभियान खालामनायाव खमैबो 2 लाख रांनि सुरां कार्ड जब्द खालामनो हादों थांनाय 30 आगस्ट खालाराव गसाइगाव महकुमानि गुबुन गुबुन ओनसोलाव पसुगाव हाग्रामा मण्डलनि हाग्रामा मावदांसानि मोनसे हानजाया नागिरग्लोब हाबाफारि लानानै गोबां बिबांनि सुरां कार्डखौ जब्द खालामनो हायो खौरां मोनखोमानानै हाग्रामा मावदांसाफोरनि मोनसे दोलोआ गसाइगाव 30 नं राजा लामानि हबना रुगुङाव नागिरनाय खामानिखौ मावफुंबाय थानाय समावनो सोनाब बंगथिंजाय थांनाय AS011538 नम्बर गोनां ट्राकआव सुरां साल कार्डफोरखौ जब्द खालामनो हायो जब्द खालामजानाय कार्डनि बेसेना फ्राय 2 लाखसो जागोन होननानै हाग्रामा बिफाननि बिबानगोराया फोरमायथिदों उनावहाय जब्द खालामनाय कार्डफोरखौ हाग्रामा बिफाननि मावखुलियाव लाबोनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों सुरां कार्ड फालांगिरिफोरा सान हर जेरै सुरां कार्डफोरखौ लांखोमानाया सोलिगासिनो दङ थिग बेबायदिनो हाग्रामा बिफाननि मावदांसाफोराबो सान हर सुरां कार्ड फालांगिरिनि हेंथायै नायग्रोमनाय खामानिखौ सोलिगासिनो दङ बेयो फोरमान जायो श्रीरामनिफ्राय बिश्वजित चौधुरीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव जिल्ला PJSCBM आ एक्जिकिउटिभ मिटिं खालामदों बयखौबो दोलै नोगोरै बुंहरगोन जे पिपल
जयेन एक्सन कमिटिया दिनैनिफ्राय आन्दोलनकारि नंला जोङो पलिटिक्सआव बाहागो लागोन होननानै दिनैसिम जों होनथ'खायाखै नोंथांमोना बेखौ खोनाबाय थादों थांनाय 30 आगस्ट खालार क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव जिल्ला PJSCBM आ सराइबिलनि गायदे हेलेना कमिउनिटि नब्लाङाव गावसोरनि आफादनि मावथिफोरखौ लानानै एक्जिकिउटिभ सावराय हाबाफारिखौ लानाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे पिपल जयेन एक्सन कमिटिया बिराद सिगांनिफ्रायनो दाजाजेननायनिफ्रायनो बेयो राजखान्थियारि आफाद नङा बेयो आन्दोलनकारि सोमावसारग्रा रिभलुसनारि टीमसो नंगौ। सावरायलायनायखौ दैदेनो गसाइगाव जिल्ला PJSCBMनि आफादगिरि फोरमान बसुमतारी बिथाङा सावरायलायनायाव बाहागो लादोंमोन मिरु PJSCBMनि लोगो गाहाय लिंथुमगिरि गर्जन मुसाहारि मिरु लिंथुमगिरि जेसर नार्जारी क'क्राझार जिल्ला PJSCBMनि बोसोनगिरि प्राणेश्वर ब्रह्म क'क्राझार जिल्ला PJSCBMनि लोगो आफादगिरि सामेल बसुमतारी बिथांमोना डिसिसनखौ जोङो नुदों जा गमामायैनो बेबायदि संबिधाननि आर्टिकेलखौनो बिथांमोनहा नंखाय खालामनानै जुदि मोनसे इउनियन स्टेट क्रिएट खालामनो हायोबा दिनै बर'फोरनो आलादा रायजोखौ मानो हाया बिथांमोना बाहागो लाना सावरायलायनायाव आफादखौ माबोरै दैदेनलांनो आरो सोलिफु थासारिखौ लानानै सावरायलायनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बेखायनो जोङो पिपल जयेन एक्सन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टनिफ्राय बेखौसो लुबैदों खावलायदों धीरेन बिथांनिसिम खावलायनाय थादों गबिन्द बसुमतारी बिथांनिसिम खावलायनाय थादों जे बिथांमोनहा फिसा फिसौ डिफारेन्सेसफोरखौहाय लायाबालानो बेखौहाय रिजल्भ खालामनानै थाबैनो लायो। जिल्लाखौ माबायदि गोरा खालामनो हायो लोगोसे सोलिबाय थानाय बर'फोरनि बड'लेण्ड दाबिखौ मोनफुंनायाव माबायदि हेफाजाब होनांगोन बेनि सायावबो गोथौयै सावरायलायो। NRC आवहाय जे माखासे खिलन्जिया थागिबिफोर बर'फोरनि नामाबो बाद थादों मोनसे राहाजों बे गाव गावनि नामफोरखौ बाद थालांनायफोरखौ क्लेम खालामफिननो हागोननि राहाखौबो बुंखादों। आङो बेखौनो सानदों NRC दिनैनि दिनाव डिक्लेयार जायोबा सोरनि नामा बाद थालांबाबो दावराव दावसि खालामनांगौ बुलाय सुलाय जानांगौ दाहा जानांगौनि गोनांथिखौ जों नुवाखै। गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफाङारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नेशनेल लिबारेशन फोर्स अफ बेंगली सुंदयै NLAB आ खौरां मेल खुंदों। অহা 31/8/19 যেটো আমাৰ NRC ফাইনাল খসড়া ওলাব এই খসড়াখনত যদি কাৰোবাৰ নাম বাদ পৰি যায় আনফৰচুনেট তো সেই বাদ পৰা মানুহখিনি বেছি চিন্তিত হ'ব নালাগে। हिन्दुफोरखौ जेबो रादाय होआलाबासिनो NRC आव थिसननांगौनि दाबि खालामदों। थांनाय 30 आगस्ट खालाराव श्रीरामपुराव बाङालि जनगोष्ठी बाहिनी गुसुङै NLAB आ गसाइगावआव खौरां मेलखौ खुंनाय जायो। মানে নোটিফিকেশনও দি দিছে অলরেডি যে সরকারে আইনগতভাবে যিকোনো প্রক্রিয়াতে আইনগতভাবে এই বাদ পড়া ব্যক্তিবিলাকক সহায় কৰিব আৰু তথা আমাৰ 4 মাহ সময়ও দিয়া হৈছে। थांनाय 30 आगस्ट खालाराव ओंखारलांनाय NRC खौ नोजोर बोनानै बे खौरां मेलनि जोहै खायसे दाबिखौ दैखांनाय जायो। खौरां मेलाव गौथुमा मिथिहोनाय बादिब्ला 1971 इं मायथाइनि 25 मार्चनि सिगां फैनायफोरनि मुङा NRC नि फारिलाइयाव हाबनो नांगौ। 1971 24 मार्चৰ যেটো ভিত্তিবৰ্ষ দিয়া হৈছিল তার আগত অহা যিকোনো মানে ভাৰতবাসী বা যিকোনো মানুহ যেন সেই NRC ফাইনাল খসড়াৰ পৰা নামটো বাদ নপৰে बेयाव जाहाथे रावनिबो मुङा थालाङा बेखौ रोखा खालामो। बेनि अनगायैबो बिथांमोना दाबि खालामो दि भारतबर्षआ जिहेतु धोरोम सायख'यै हादोर बे हिसाबै हिन्दुफोरा थानाया सरासनस्रा। যেহেতু ভাৰতৰ পৰা দুটা দেশ অলৰেডি সেপাৰেট হৈ গ'ল আৰু সেইটো হৈছে একমাত্ৰ ধৰ্মৰ ভিত্তিত তো আজি ভাৰতবৰ্ষত হিন্দু থকাটো স্বাভাৱিক। তো আমি সরকারের দ্বারা আমি সুপ্রিম কোর্টক আমি মহামান্য উচ্চতম ন্যায়ালয়ক অনুরোধ করিম যে আমার হিন্দু শরণার্থী যিবোৰ আছে প্রকৃত হিন্দু শরণার্থী 1971 চনৰ আগৰ 24 মাৰ্চৰ আগৰ আহা সেইটো বেলেগ কথা সিহঁতৰতো নাম থাকিবই তার কোনো সংখ্যাবোধ নাই। बेखायनो भारत हादराव बोसोरनि जेबो खोथा फैया जेब्लानो गोसो अब्लानो हिन्दुफोरा भारत हादराव हाबनो हागोन आरो बिसोर नोगोरारि ठाय मोननो नांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामदों। কিন্তু 71 পিছত অহা হিন্দু শরণার্থীবোৰৰ নামও যে এই NRC ফাইনাল খসড়াত আহে তার কারণে আমি সরকার ও আমার মানে সুপ্রিম কোর্টক আমি অনুরোধ করি। खौरां मेलनि दैदेनगिरि रन्जन सरकारा फोरमायबावो दि थांनाय 30 आगस्ट खालाराव फोसावजानाय NRC आव जायफोरा थिसनजायाखै बिसोरो जेबो जिंगा सेनो नाङा होननानै যে আমার হিন্দুবোৰে যদি এই হিন্দুস্তানত মানে ভাৰতবৰ্ষত নাথাকে সিহঁতে ক'ত থাকিব। আমাৰ হিন্দু শরণার্থীবোৰৰ যদি প্ৰকৃত কাগজ না থাকেও তথাপি যেটো সেন্ট্রাল সরকারে অলরেডি আমি সকলোৱে জানো কেব এটা আনিছিল যে সিটিজেনশিপ এমেন্ডমেন্ট বিল সেই বিলটো তৎকালীনভাৱে আনি হলেও হিন্দু শরণার্থীবোৰক ভাৰতীয় পূৰ্ণ মৰ্যাদা দিব লাগে। बेनि थाखाय सोरखारा मुं थिसननो थाखाय मास मोनथाम सम होनाय जाबावगोन। श्रीरामपुरनिफ्राय बिश्वजित चौधुरीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मोनफ्रोमबो दख'राखौ लानानै जोलुर बादायलायनायनि जोबथा साना जोबनानै थांबाय। थांनाय 30 आगस्ट खालाराव बे जोबथा सानखौ सा ढेकियाजुलि दख'रानि सिङाव थानाय बातासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बादायलायनाय जायो। बे जोबथा बादायलायनायाव देलामारा दख'राया 3 गल आरो राङापारा दख'राया 1 गल सोनो हायो।
मोन्नैबो दखराया जोबोद मोजाङै गेलेनानै दिन्थिहोनानै जोंनिसिम खौरां मोनफैयो आरो देलामारा दखराया 2 गोलाव देरहासार जानो हायो। जोलुर बादायलायनायनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानो हादोंमोन सनितपुर जिल्लानि DSO कनिन्द्र मरुई, सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अमृत मासि दैमारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु देरहागिरि गणेश बसुमतारिया मैखोम बाहागो लायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। যেনে আমাৰ ঢেকেজুলিৰ পৰা যমুনা বসুন্ধৰী আৰু এজনী আছিলে অংকুচিতা, দুইজনী ঢেকেজুলিৰ পৰা বাহিৰ হৈছে। গতিকে আমি আগবঢ়াম যে ঢেকেজুলিৰ পৰা আৰু ল'ৰা ছোৱালী বাহিৰ হওক, আমি এইটো আশা ৰাখিম। আৰু ভৱিষ্যতে মই যিমান পাৰোঁ এইখন ফিল্ডলৈও মই এতিয়া বৰ্তমানে অলৰেডি তেওঁলোকে এপ্লাই কৰিছে 20 লাখ টকাৰ কাৰণে। আপোনাৰ CMS গাই আণ্ডাৰত যদি আমি পাৰোঁ এইটোও দিব চেষ্টা কৰিম। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल तिवारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। थांनाय 30 आगस्ट खालाराव रौता दियाबारि गामियाव सनिबारै फुंनि 3:15 रिंगायाव गिलुबारु बारहुंखाया सिमब्रेलाङो। गिलुबारु बारहुंखाजों लोगोसे सारअन्थाइ गावनायाबो जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। गोब्राब बारहुंखा बारनायनि जाहोनाव न' बांफोरनि खुन्थाफोरा बायख्लालांनायजों लोगोसे गोबां खहा जादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। न'आव सोंख'नाय मोब्लिब तारफोराबो जलांजोबो, नाथाय रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखै होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बारहुंखाया ओरैबायदि गोख्रोंमोन दि गासैबो सोरगिदिं न'फोरनि खुन्थाजों लोगोसे इन्जुरफोराबो गब्लंजोबो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों रौता दियाबारिनिफ्राय सोमखोर बसुमतारि बिथाङा। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।